हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा फाइनालि गोदान साख्रि LIC आव एन्ड बिनिफ्राय MTS नि लास्ट डेट प्लास कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलनि नोंथांमोननि माखासे सेलेक्शन प्रसेस दा फार्स्टआव जों नायगोन LIC आव साख्रि फैदों गोदान पस्ट बेनो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट दा बेयाव साख्रि मावनोबा नोंथांमोना बेसेबां सेलेरि मोनगोन बा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ माबादि सेलेक्शन प्रसेस A to Z नोंथांमोना आपडेट लाना फैदों दा बेखायनो जाय नोंथांमोना बड' जब इनफोआव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों डाइरेक्ट फैबाय बेनो जाबाय अफिसियेल साइटआव स' बिनिफ्राय लिंकआ एक्टिभ जाखाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो दा मबाइलाव खालामनोबा नोंथांमोना रटेट मोड खालामनांगोन होमबासो लिंकआ एक्टिभ जागोन अके एन्ड बिनि लास्ट डेटआ 14 आगस्ट दङ नोंथांमोना बेसिम खालामनो हागोन स' बिनिफ्राय रेजिस्टार दङ बे रेजिस्टाराव क्लिक खालामबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा जोङो एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन क्राइटेरिया नांगौ जों बे अफिसियेल नटिसखौ नायनोसै दा नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिस दा एग्जाम सेन्टारा जोंहा आसामाव दङ जेरै गुवाहाटि दङ डिब्रुगड़ दङ अके एन्ड सिलचर जरहाट दङ बेयाव नोंथांमोना गोसोबादि एग्जाम होनो हागोन सेलेक्ट खालामनानै दा बिनि पस्टआ जोंहा मिथिबाय जुनियर एसिस्टेन्ट गासै 200 दङ बिनि गेजेराव आसाम स्टेटआव गोबांथार माने खम दङ बेनो जाबाय गासै मोनबाल' दङ अके पस्टआ गासै साबाल' दङ बेयाव भेकेन्सिसा साबाल' दङ जुदि गोसो दङबासो नोंथांमोना एप्लाइ खालाम मानोना LIC आव साख्रि बे अके देन पार्मानेन्ट जब बियो नोंथांमोना मोनदों लास्ट डेटखौ जों मिथिखाबाय दा इन हेन्ड सेलारि होनोबा नोंथांमोना 32,800 बेयाव फार्स्टआव मोननो हागोन दा बेयाव साख्रि मावनोबा नोंथांमोननि फरायनाय बैसोआ बेसेबां नांगौ होनोब्ला दा बैसोआ मिनिमाम 21 इयार्स बेनिफ्राय 28 इयार्स बाट जोंनि STआ 5 बोसोर बारामोन नालाय बेखौ बारायनांगोन एन्ड दा बेहाय डिग्री पास खालामनांगोन नाथाय पार्सेन्टनि गोनांथि दङ 60% बेयाव जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन प्लास नोंथांमोना कम्पिउटार नलेजबो थानाय जानांगोन होनना बुंदों आरो वर्किं एक्सपिरियेन्सफोर दङबा बांसिन चान्सखौ मोनगोन गैयाबाबो हागोन स' बिनिफ्राय नोंथांमोननिया बेयाव माखासे सिलेबास दङ बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो डिसक्रिपसनाव लिंकआ दङ देन एग्जाम प्रसेस एग्जामा फार्स्टआव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो बेयाव पास जाबाथाय इन्टारभिउ जागोन माने भाइभा जागोन आरो दा सिलेबासा नै बेयाव नायदो होनाय साबजेक्ट दङ बेखौ नोंथांमोना 120 मिनिट्स मोनदों 200 मार्क्स 200 कुइसन दङ बेखौ नोंथांमोना नायदो अनलि इंलिशजों एग्जाम जागोन आरो लोगोसे बे एग्जामा नेगेटिभ मार्किं दङ 1/4 दङ अके स' नोंथांमोना बेखौ मिन्थिबाय दानि जों गोबाव खालामला जों नायनोसै MTS आव आरो लोगोसे कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव बेनिफ्राय LIC नि एग्जाम फिसा 800 पेमेन्ट खालामनांगोन दे देन बेनिफ्राय जों फैबाय दायो ACC MTS आरो लोगोसे कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव दा जोङो फार्स्टआव ग्रेजुवेट लेभेलाव फैग्रोबाय मानोना गोदान अफिसियेल नटिस हरदों ACCआ दा लास्ट डेट फैबाय नालाय दा लास्ट डेटखौ बारायबाय बिथांमोना अके दा जायफ्रा थालांदोंमोन नोंथांमोना 27 जुलाइसिम खालामनो हागोन दा गोबांथार मोजां मोजां पस्टआ दङ गासै टटेल भेकेन्सिया जाबाय 17,000 नि बारा दं बे पस्ट स' दानिया बिनि सेलेक्शन प्रसेसा बोरै जायो होनोबा फार्स्टआव स्टेज 1 एग्जाम लोगो पास जायोबाथाय स्टेज 2 एग्जाम नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव काट अफ लानानै एन्ड लास्टआव PI अके बेयाव पास जाबाथाय डाइरेक्ट नोंथांमोना गुबुन गुबुन सेन्ट्रेल अफिसाव साख्रि जायगोन स' दानिया फैबाय क्लास 10 लेभेलनि अके क्लास 10 लेभेलाव जों फैबाय बेनो जाबाय MTS आरो लोगोसे हावालदार दा बिनि अनलाइना सोलिगासिनो दङ जुदि नोंथांमोना थालांदोंबा थाबैनो खालामदो लास्ट डेटआ 31 जुलाइसिम दङ दा जोबोर मोजां साख्रि बेयाव एग्जाम काउन्सिलाव जागोन MTS आव प्लास हावालदाराव एग्जामा जासे जानानै फिजिकेल टेस्ट दङ अके दा MTS होनोबा नोंथांमोना हमना ला डाइरेक्ट एग्जाम आरो बे एग्जामाव मोजां नाम्बार मोनबानो काट अफ नोंथांमोना सहैबानो डाइरेक्ट नोंथांमोना साख्रि अके दा बेनि एग्जामा नोंथांमोना मोजां जुदि एग्जाम होयोब्ला डाइरेक्ट साख्रि मोनो MTS आव ग्रुप D हिसाबै सेन्ट्रेल लेभेलनि अफिसाव देन MTS आव एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना हावालदाराव ओरैबायदि खालामनांगोन फिजिकेल टेस्टआव थाबायनाय नोंथांमोना थाबायनांगोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो काट अफ लानानै नोंथांमोना डाइरेक्ट साख्रि मोनगोन दा बेनि सेलेक्शन प्रसेसखौ जों नायनोसै माबादि एग्जाम मार्क्सआ दङ दा MTS आव 18 निफ्राय 25 बेनिफ्राय हावालदाराव 18 निफ्राय 27 प्लास जोंहा 5 बोसोर जोंहा बारायनो हायो माने जों इलिजिबल जायो आरो अके स' बेखायनो नोंथांमोना बैसो दङबा एप्लाइ खालामदो दा बिनि सेलेक्शन प्रसेसा फार्स्टआवनो एग्जाम जागोन अनलाइन दा अनलाइन एग्जामखौ नोंथांमोना CC आव जेरै होयो बेबादि सेम टु सेम दा MTS एग्जामाव सेसन 1 एग्जाम दङ आरो बे जोबनाय लोगो लोगो सेसन 2 आ जागायगोन दा बेखायनो फार्स्टनि सेसन 1 आव नोंथांमोना क्वालिफाइड खालामथारनांगोन बेखौहाय काउन्ट खालामा नाथाय नोंथांमोना सेसन 2 होननाय लोगो लोगो स' बेयाव काउन्ट खालामगोन नोंथांमोना अके सेसन 2 आव नोंथांमोना मोजां एग्जाम होनांगोन फाइनाल एग्जामा बेनो साइन्सआवनो जायो नालाय दा बेवहाय 75 कुइसन दङ
जेनेरेल एवारनेसनिफ्राय दङ बेनिफ्राय इंलिश लेंगुवेज आरो कम्प्रिहेन्सननिफ्राय 25 टा नोंथांमोना कुइसन मोनदों 75 मार्क्स दङ दा बे 150 मार्क्सनि गेजेराव गैयाब्लाबो नोंथांमोना 120 115 एबा 130 लानो हायोबा डाइरेक्ट एमटिएसआव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ दा बेयाव नोंथांमोना मोनसे हाबानि 3 मोनगोन नाथाय मोनसे माइनास जाबाथाय माने 1 थाखागोन आरो तो बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एप्लाइ खालामदो लास्ट डेट बारा गोबाव गैला नोंथांमोना एप्लाइ खालामदो